खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ, दिनै फोसावसिगोन HS एबा हायार सेकेन्डारि आनजादनि फिथाइ। दिनै फुंबिलि 10:30 रिंगा जानाय लोगो लोगो जायखिजाया गुगोल क्रोम ब्राउजारनि गेजेरजों गुबुन गुबुन आनजादनि फिथाइ फोसावग्रा वेबसाइटआव थांनानै फंबाय बिनानावमोनहा गाव गावनि आनजादनि फिथाइ एबा रिजाल्टखौ नायनो हागोन। साइन्स, आर्ट्स आरो कमार्सखौ लानानै आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे बयबो गाव गावनि साननाय लुबैनाय आरो आसा बायदि फिथाइखौ मोनफुंनो हायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोना आनजादनि रिजाल्टखौ नायनो थाखाय जायखिजाया ब्राउजाराव ahsc.assam.gov.in, resultassam.nic.in, asscb.in, assamresult.n, result.6 बायदि बायदि वेबसाइटआव फरायसाफोरा रल नाम्बारखौ होनानै नायनो हागोन। मख'जाथावदि फरायसाफोरा उथ्रिसारनो थाखाय साफ्रोमबो फरायसाफोरानो 100आव खमैबो 33 जौखोन्दो मोनथारनो नांगोन होनना बे समाव मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे बोसोरनि HSनि आनजादा थांनाय 11 फेब्रुआरि खालारनिफ्राय 16 मार्च खालारसिम खुंफुंजादोंमोन। बेनिनो गासै स्ट्रिम हिसाबै आनजादखौ लिरदोंमोन 3,30,744 फरायसाफोरा आरो आर्ट्सआव 2,47,865 स्टुडेन्ट एबा फरायसाफोरा नुजाथिदोंमोन। साइन्सआव 61,568, कमार्सआव 19,806 फरायसाफोरा नुजाथिदोंमोन। बयनिसिमबो बेस्ट उइचेस, सोर बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हागोन बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायबाय। गुवाहाटीआव साथाम सिख्लाखौ जाब्रबथाय खालामहोनानै गारना खारखोमानाय गारि सालायगिरि जामिद आहमेदखौ खाबाय। जोबथारनायाव खारखोमानानै थानाय गारि सालायगिरि जामिद आहमेदखौ डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय हमनो हायो। मख'जाथावदि पुलिसा मदगरिया जाब्रबथायाव लोब्बा थानाय गारि सालायगिरि जमीमखौ डिब्रुगड़ लाहुवालनिफ्राय खायो। थांनाय सनिबारखालिनि जाब्रबथायनि उनाव जमीम आहमेदा खारखोमानानै दंमोन आरो गुवाहाटी पुलिसनि मोनसे हानजाया डिब्रुगड़सिम थांनानै बिथांखौ एरेस्ट खालामबाय। हमजानाय जमीम आहमेदनि न'आ आगरतलायावमोनब्लाबो बियो गुवाहाटीनि जयनगराव थायोमोन। मख'नो गोनांदि थांनाय सनिबारखालि मोनानि समाव गुवाहाटीआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादोंमोन आरो बे जाब्रबथायाव 3 लाइमोनफोरा जिउ खोमाना लानो गोनां जादोंमोन। बे जाथाया जादोंमोन जेब्ला मादगरिया गेट देहा फाहामसालिनि मोखाङाव थाबाय थानाय एबा लाखिनानै दोननाय AS01 GP0562 नम्बरनि गंसे ट्राकआव गोबां गोख्रैथिजों खारबोनानै सुइफ्ट गारिया सौग्राव फैदोंमोन, जायनि जाहोनाव जायगायावनो 2 लाइमोननि जिउ खहा जायो आरो गुबुन सासे लाइमोना हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समाव रुंसारि जादोंमोन। बे जाथायनि उनावनो गारि सालायगिरि जमीमा जाथायथिलिनिफ्राय जाथायखौ खालामखांनानै खारखोमालांदोंमोन। बेनि उनाव बिथांखौ डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय एरेस्ट खालामनाय जायो। मैया गासै 28 सुबुं थान्दैफोरा TTAADC थामहिनबा त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरा समायखिराखौ लायो। पदुत बिक्रम माणिक्य देबबर्मा दैदेननाय तिप्रा मता राजखान्थि हान्जानि 24 जों लोगोसे 28फोरा काउन्सिलनि भवनाव आयेननि समायखिराखौ लायो। तिप्रा मतानि सुप्रिम' पदुत बिक्रम माणिक्य देबबर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव त्रिपुरा रायजोखौ आवगायलांहोनांगोन आरो जों बेनि थाखाय नेताफोरनि रावा एसेल' आरो रायजोनि गोबां जौगानायनि खामानि मावो, बेनि थाखाय नोजोर होनानै खामानि मावलांगोन होनना बेबायदि फोरमायो। फैबाय थानाय समफोराव BTCआवबो एभिक्शन खालामगोन नामा? फैबाय थानाय समफोराव गोबां आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ एभिक्शन खालामगोन ना? बे सोंथिया फैदों गोबां बर' रायजो राजाफोरनि गोसोआव। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि सान्थालि हारिनि सुबुंफोरा चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि गोथौ हाग्रा ओनसोलाव हाबनानै हाग्रा एबा मिथिंगाखौ सावनानै गोबां सिलिंखार खालामबाय। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला आयेन बेरेखायै दखल खालामग्रा सान्थालिफोरखौ फैबाय थानाय समफोराव BTC सोरखारा एभिक्शन खालामनानै होस्रांनो हागोन ना, जायखौ बर' रायजो राजाफोरा लुबैदों। बेनि अनगायैबो BTCनि गोबां दाब दाब जायगाफोराव माइनरिटि हारिनि सुबुंफोरा बर'नि गेजेराव थानाय सोरखारनि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थादों। मख'जाथावदि थांनाय माखासे दान सिगाङाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आयेन बेरेखायै सोरखारनि हायाव
दखल खालामनानै आबाद मावनाय, बारि बागान, न' लुनानै थानायखौ होस्रांनाय हाबाफारि एबा एभिक्शन खालामनानै आसाम सोरखारा गोबां दखल खालामनानै थानाय हाखौ उदां खालामदोंमोन। दायो बे खेबावबो BTC आवबो 6 शिड्युल ओनसोलाव दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ एभिक्शन खालामगोन ना? बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। बेराफारसेथिं BTC खुंथायाव थानाय हाग्रा बिफाना एभिक्शन खालामगोननि खोथा होनायखौ बे समाव मिथिनो मोन्दों एबा थाबैनो एभिक्शन खालामगोननि थियारि जानानै दं होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। बड'फानि सान्थौ आरो सानस्रियानो बर' हारियाव अराय थुलुंगानि फुंखा। बेनिखायनो बड'फानि मांखरसालिनि मुंखौ थुलुंगाफुरि लाखिदों आरो बेखौ बिथा खालामनानैनो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरा गावबा गाव जिउ राहा दानायाव थुलुंगानाय लानानै दावगालांनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों गोरोमदाव औवारि बिथाङा। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2026 मायथाइनि HSLC आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै जिल्लानि सिङाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन अनजिमा लानानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय आरो दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै दख'रानि मादावनो सेथि, नैथि आरो थामथि मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरनो 27थि अलंबार बान्था गथायनाय हाबाफारिखौ PM श्री दतमा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि नब्लां दतमायाव खुंफुंनाय हाबाफारिखौ बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होदोंमोन क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल कुमार बसुमतारी बिथाङा। हाबाफारियाव हांख्रायजानाय गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बाहागो लानानै फरायसा फरायसुलिफोरखौ थांखिनानै आथिखालाव बादायलु मुगाजों जुजिलांनांगौनि थाखाय लेखानि फराफारिजों गुनगोनां सोलोंथाइ लानो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ सानस्रिनिफ्राय थुलुंगानाय लानानै हारिनि साफा साफा राफोद सुबुं दोन जानो खावलायनायजों लोगोसे फेग्रा मुवा, जौ जुवा आरो ड्राग्सनिफ्राय अरायनि थाखाय जानगाराव थानो खावलायनानै गुवारै बिबुंथि लाखियो। हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लानो हाबावो फारियै नेहाथारि बिरखां नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि नितु बर' आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारी बिथांमोना। सिलचराव IPL जुवा गेलेनाय रेकेटनि हेंथायै पुलिसनि अपारेशन, 7 जुवा गेलेगिरिफोरखौ खादों। अजदफोरनि सायाव बिथा खालामनानै काचार पुलिसआ IPL जुवा गेलेनायनि हेंथायै सिग्रोमो। पुलिसआ सिलचरनि गुबुन गुबुन जायगाफोराव सिग्रोमनानै 7 IPL जुवा गेलेग्राफोरखौ हमनो हायो। जुवा गेलेग्राफोरनिफ्राय पुलिसआ 80,000 रांनि नोगोद रां, गंसेनि एन्ड्रइड मबाइल फन, जुवा गेलेनायनि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे गोबां अजद गोनां मुवाफोर बोखांनो हादों। फोथायथाव खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ गिबियावनो जमीर आजिज मुंनि दुथां IPL जुवा गेलेगिरिखौ खाग्रोदोंमोन। आजिजनि गनायना लानायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ मोनसे जुवा गेलेग्रा थावनियाव हरखाबै सिग्रोमो आरो 4 जुवा गेलेगिरिफोरखौ खायो। क्राइम ब्रान्चनि उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट एबा SP रजत पालआ फोरमायनाय बायदिब्ला हमजानाय जुवा गेलेगिरिफोरखौ सियाबुल हुसैन लस्कर, जहिर हुसैन लस्कर, रजत कुमार सिंह आरो आफ्ताब लस्कर होनना सिनायथि मोननाय जादों। बेनि उनाव दायनिगिरिफोरखौ बिजिरसालिसिम दैथायहरनाय जादों। बे समाव पुलिस बिफानाव थानानै साख्रि मावबाय थानाय सुबुंफोरनि थाखाय एबा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि खौरां। बे समाव पुलिस बिफाननिफ्राय फोसावदों मोनसे गोदान SOP। बेफोर SOPआ मा नोंथांमोना मिथिना लानाया जोबोद गोनां। आथिखालाव गोबां लाइमोनफोरा एबा पुलिस बिफानाव साख्रि मोननाय लोगो लोगोनो पुलिसनि इउनिफर्म गाननानै ससियेल मिडियायाव रिल्स बानायनाय, भिडिअ एबा फट' आपल'ड खालामनाय, शेयार खालामनायखौ नुनो मोनो। नाथाय बे बाराव फट' एबा शेयार खालामनायनिफ्राय सांग्रां जानो नांगोन। जेराव बे बाराव सांग्रां जानो नांगोन दि पुलिसाव जब मावनाय समाव एबा गावनि पुलिस डिउटियाव थाबाय थानाय समाव इउनिफर्म गाननानै फट' एबा भिडिअ लानानै ससियेल मिडिया एबा समाजारि बिजोङाव हगारोब्ला खस्थ' खालामनानै मोननाय साख्रिखौ खोमानानै लानांनो हागौ। बेनिखायनो सांग्रां जा इउनिफर्म गाननानै फट' भिडिअ शेयार खालामनायनिफ्राय। गसाइगावनि जलाइस्रि रमेन्द्रपुर पाटेबारि गामिनि गंसे नखरा दुखुनि मोदैजों बोहैदों। जायगानि EM रितुन्जय नार्जारी आरो BTCनि सावस्रि बिफाननि EM देरहासार बसुमतारीजों लोगोसे रायजो राजा आइ आफामोननिसिम अनसुंथाइ मोननो हास्थायदों। दुखुथिया नखरा क'क्राझार जिल्ला
गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलाइस्रि रमेन्द्रपुर एबा फाथैबारि गामिनि उन्दै सानै गथ'नि बिफा 34 बोसोर बैसोनि दलेन बसुमतारिया थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो ब्रेन टिउमारजों लोगोसे मेगन थाइनैबो नुयै बेरामजों भुगिनानै दं। दुखुथिया दलेन बसुमतारिया गोबां हालाय-हाफाय जानानै दं। गोबां देहा फाहामसालियाव फाहामथाय लादोंमोनब्लाबो नाथाय गोबां रांखावरि गैयैयाव डक्टरनि बिथोन होनाय बादि एबा बुंनाय बादियै फाहामथाय लानो हायाखै दलेन बसुमतारिया। दिनै मोजां फाहामथाय लानो आरो ब्रेन टिउमारखौ अपारेशन खालामनो थाखाय मेगन थाइनैखौ नुयैखौ फाहामथाय लानो थाखाय गोबां रांखावरिनि गोनांथि जानानै फैदों दुखुथिया नखरा। जायनि जाहोनाव दिनै नखरनि बिसि दिपा बसुमतारि आरो बेमारि दलेन बसुमतारिया आखाइ खबजबनानै आरो मेगनाव मोदै लानानै जायगानि EM मृत्युंजय नार्जारिजों लोगोसे BTCनि सावस्रि बिफाननि EM देरहासार बसुमतारिनिसिम अनसुंथाइ हास्थायदों। दुखुथिया नखरा लोगोसे रायजो राजाफोरनिसिमबो खर' गंग्लायै आखाइ खबजबनानै अनसुंथाइ हास्थायबावदों। दुखुथिया नखरा लोगोसे सोरबाफोर बेनि गेजेराव दुखुथिया नखरनिसिम फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ हरनो थाखाय नोंथांमोना एकाउन्ट नम्बर थामहिनबा होखानाय एकाउन्ट नम्बराव हरनो हागोन, नङाब्ला गुगोल पे नाम्बारनि गेजेरजोंबो हानायमानि बर' रायजो राजाफोरा अनसुंथाइ हरनो हागोन। बावैसो सान सिगां सासेनि MPआ आम आदमी पार्टी नागारनायनि जाहोनाव हादोरनि राजखान्थियाव दुंहाव जादों। जेरावबो बे आयदानि सायाव सावरायनाया सोलिगासिनो दं। बे बाराव अरविंद केजरीवालनि दैदेननाय आप पार्टीआ आरोबाव मोनसे गेदेर खहा होननानै बुंनांगोन। बेराफारसेथिं आप नागारनाय आम आदमी पार्टीआ राघव चड्डाजों लोगोसे सासेनि MPफोरखौ डिसक्वालिफाइ खालामनो थाखाय आर'जलाइ होदोंमोनब्लाबो रायजो सभानि मासिगिरि CP राधाकृष्णआ MPफोरखौ BJPजों सरजाबनो थाखाय नेमखान्थि बादियै गनायथि होदों। बेजों लोगोसे रायजो सभायाव BJPनि गोहोआ बांनानै 113 जाहैबाय, जेराव आपनि गोहोआ खमायनानै गासै 3ल' जाबाय। रायजो सभानि वेबसाइटनि बादिब्ला गासै सास्नि MPफोरा दा BJPनि सोद्रोमा जाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय शुक्रबार खालि ज' जानायनि उनाव सास्नि MPफोरा BJPनि MP महरै गनायथि मोननो थाखाय रायजो सभानि मासिगिरिनि खाथियाव आर'ज गाबदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 24 एप्रिल खालि राघव चड्डा, अशोक मित्तल, चंदीप पाठक, हरभजन सिंह, राजेंद्र गुप्ता, विक्रम चाहानी, स्वाति मालिवाल बिथांमोना आपखौ नागारनानै BJP दोलोआव हाबनो थाखाय फोसावदोंमोन। मैया राजस्थान रायजोनि जधपुराव आयुर्वेदिक मुलुगसोलोंसालियाव खामानि मावग्रा 25 बोसोर बैसोनि हमिय'पेथिक डक्टरा मोसौजों गाग्लोबजानानै जिउ गोमानायनि मोनसे केसआ सोराङाव फैदों। बे जाथाया गारवाड पुलिस थानानि ओनसोलाव जादोंमोन, जेराव देहा फाहामगिरिया मोनानि 8:15 रिंगासो समाव गावनि खामानि फोजोबनानै न'आव फैफिनगासिनो दंमोन। तुन बारिनि खाथियाव मासे मोसौआ स्कुटि सालायबाय थानाय समावनो डक्टरखौ हरखाबै गाग्लोबो आरो बिखौ गाज्रियै जोखोम खालामो। मोसौनि गङा बेनि खर'आव नांनानै गोब्राबै जोखोम जादोंमोन, जेराव गोबांथार थैबो गदोंमोन। बिथांखौ गोब्राब हालोदाव MDM देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन आरो फाहामथाय लाबाय थानाय समावनो बियो हर गेजेराव रुंसारि जायो। खौरां मोननायनि उनाव थानानिफ्राय पुलिसआ फाहामसालिसिम सहैयो आरो पस्टमर्टम आनजादनि थाखाय लानानै थाङो। चिरांनि बिजनीयाव गारिनि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दासान्दि गोबां खनले जाब्रबथाय जानायजों जिउ गोमानाय, गोब्राबै जोखोम जानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। थांनाय बावैसो सिगाङाव गुवाहाटीआव 4 लाइमोन सिख्लाया जिउ गोमानायनि उनाव आरोबाव गुबुन मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जादों, जेराव चिरांनि बिजनीयाव गारिनि जाब्रबथायाव गुबुन सासेया गोब्राब जोखोम आरो सासेया जिउ गोमायो। बिजनी बास लाखिग्रा थावनियाव सानै सुबुंखौ गंसे बोलेर' पिकआप गारिया सौख्राङो, जायनि जाहोनाव जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय सुबुङा बङाइगावनि मतारा गामिनि जगेन बसुमतारि 55 बोसोर बैसोनि। फारसेथिं बिजनी पागुनागावनि प्राणबासी बर्मन होनना सिनायथिनाय जादों, जाय बिथाङा जिउ गोमायो। जाब्रबथाय खालामनाय गारिनि नम्बरा A07BC7988। प्राणबासी बर्मनखौ बिजनी गुदि देहा फाहामसालियाव लानानै थांनायाव डक्टरा थैबाय होनना नखरनिसिम फोरमायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।